थाइखं नोंसानि आइया गैलाथ' दाख्लि थैबाय। मा? नों बेफोरखौ मा बुंदों उरला? औ दाख्लि मोनायाव खर' गिदिंनानै गोग्लैना थैबायनो। नों मिथिया आरो? नोंलाय बहाथो थाङामोन एसेबां गोबाव? हान्थिनाय लामानि रिमोनला दैस्लुङा आं गादलिनबाय जिउ सिनस्रिनि जावलिया गान्थि थेर बेथेर जालांबाय सिमा जिउ सिनस्रिनि जावलिया गान्थि। आदा, आइया बहा थांदों आदा? आइया जोंखौ नागारलांबाय फंबाय। आइया जोंखौ बे बुहुमनिफ्राय नागारलांबाय फंबाय। आदा, आंखौ निमाहा होदो आदा। आंनि थाखायनो बेफोर गासिबो जाजोब्बाय। आं नोंनि मान सनमान आरो आंनि मान सनमानखौ फोजोबस्रांबाय। आं सासे पापिसो आदा। आं सासे दायनिगिरि। फंबाय नों बिदि दा बुं। नों जुदि बुजि रोंबायब्ला आं जोबोर गोजोनबाय फंबाय। आइ आफा गैया मालाय मा जानो फंबाय। जों सानैनि बिदा फंबाय अनलायनायखौ नुब्लानो बिसोरबो गोजोनगोन। बिसोरनि गोसोआ जोंजों थागोन फंबाय अरायबो। आदा। मिजिंफोरा आदा, दिनैथ' नोङो बाजै गोदान लाबोसिगोनलै। गोसोआव माबायदि मोनदों नोंलाय? थैस जाम्बा गथ' माबायदि मोननांगौ जाखो? आहाबा गिनाय फैदों बेबा सिख्लाया मोजां ना गाज्रि? सना रुफा गानग्रा बिफबग्राल' जाथोंसै सेसखासै। ओंखायनो हिनजावखौनो लाथ'नो बादोंमोन आं। लायाबाबो जाया, नोंबो खामानिखौ मावो नालाय अलसिया। थोहो दादा, गामिनि सिख्ला जेबो प्रब्लेम जानाय नङा। संनाय खावनायाव आखा फाखा जाखागोन आरो गामिनि सिख्लाफोरा दामि दामि गानग्रा जोमग्रा आरो सना रुफाखौ गाननोनो लाजिबावोसो। बेफोरबायदि जाबाथ' हामगौलै फंबाय, गावखौनो खाफाल मोजां सानना लागोन आं। दे नायनायसै आं, गोसोआ मिलायखाबाथ' मन्दिराव खेनसे हाबा खालामनानै लाबोखानोसै आं। औलै आदा औ, दानि जुगाव हाबा खुंनो हालालै। फैसा थाखाखौनो दै बायदि थांनाय मोनसै। ओंखायनो मन्दिराव हाबा खालामना लाबोनायानो स्राखा। दे थाथ'दो, ओंखाम संना दोन। ओइ आदा, जिंगासिनो दाब्रा नों ओंखाम संनायखौ, आं संना दोनगोन। ओइ आदा, लाबोफाखादोलै।
सायखं न'आव दंना गैया जाखो बेलाय ओहो आदा थांगौ फैलाय फैलाय नै असायबो गथ' मा जाखो नैनो मा जाया औ खुलुमबाय थौ सिङाव आं एसे मोनाबोगोन दा सायखंजों ओंखामखौ जाबानो जाबाय जागोन दे बहाथो थांदों सायखङालाय गैया मानसिया दहाय फुंनिफ्रायनो बहा थांदोंथाय गामियाव बेरायहैलायबाय बे गामियाव बारा बेरायजाया दासिमबो गामि बारहावा बारा मोजां नङा मानो बेरायबाय थायो बेलाय दे थाथ'दो आं थांनोसै जागोन दे मा रावबो गैया नामालाय न'आव सायखं नों मा जौ लोंलाबायनानै फैखो आदाया न'आव दंना गैया आदाया गैया नोंदिया दहायनो बहाबा थांदों हर थौबोगोनसो होनदों आच्छा आं नोंखौ बाजैसो होननांगौ ना लाइमोन होननानैसो नांगाबसो नांगौ आं एसे कनफिउस जाबायना एसे प्रब्लेम जाबायना आंहा नोंखौ सोमोन्दो लानायाव सायखं नों मा जानला मोनला बाथ्रा बुंलाबायदों नोंखौथ' आगोल नोंदाया माथो मोजां जाबाय सिगांनि बायदि फाल्थु नंला होननानैसो बुंदोंमोन आंनि फाल्थु जानाय जायैखौ नों मा नांगौ नोंथ' सासे फरायसुलि लबिया हिनजावसो सायखं नों बेफोरखौ मा बुंदों आं सासे लबिया आं सासे थगायसुलि नों बेफोरखौ मा बुंदों सायखं नों बेफोरखौ मा बुंदों औ नों सासे थगायसुलि नों सासे लबिया हिनजाव आंखौ नागारबाय आंनि बिदाजों मा खि मोजां हाबा जाफैबावगौ नोङो खर' गैया नोंहा मा आं मिथिदोंमोन नामा आंथ' मिथियाखैमोन ना बेखौ नोंनि बिदा होननानै बियो बुङोल'सोमोन आंहा सासे फाल्थु फंबाय दं होननानै नाथाय बियो दिनै मोजां जाबाय होननानै नाथाय आं फैनानै नुफैबाय बिनि फाल्थु फंबाया नोंसो नों आंखौ थगायनानै आंनि गोसोखौ दुरबो खावग्लिहोदों ना नायगोन आंबो नोंनि बे थगायनायखौ सायखं नों फाग्ला जाबाय नामा नों बेफोरखौ मा बुंदों हामगौ नामा बिदि बुंनो सिगांनि जाथायफोरखौ बावगारदो नोङोथ' बुंदोंमोन ना हिनजावा नोंल' नङा दामा दामि दं होननानै दालाय माथो हिनजाव आन्दायखो ना जौ फाग्लाखाय हिनजाव आन्दायबाय ओइ नोंलाय माथो डायलग होबाय थानो र' ओइ नोंखौ Ang glilang ba
सिनस्रिनि जावलिया गान्थि थेर बेथेर जालांबाय सिमा Ada. Aku nimaha hodo Ada. Angi bे अख्रां गोसानो दिनै जोंनि न'खरखौ सिलिंखार खालामबाय। गावनि जोनोमगिरि बिमाखौबो फोजोबनानै लाबाय। आरो बाजैखौबो फोजोबना लानांबाय। आं सासे पापिसो आदा। आं सासे पापिसो। ओइ फंबाय, नों मा जामोनला बुंलाबायदों? नों जौ लोंदों नामा फंबाय? नों जौ दालोंलै फंबाय। नों जौ दालों। ओइ फंबाय, नों बाजैखौ बुथारग्राखौ आं थाबैनो हमगोन फंबाय। आं थाबैनो हमगोन। नों जिंगा दासि फंबाय। नों जिंगा दासि फंबाय। नों दा सोरां दं फंबाय। नों दा सोरां। नों जिंगा दासि फंबाय। नों जिंगा दासि। Ada. नों आंखौ खेसो आदा। नों आंखौ खेसो। नों आंखौ जेलाव लां आदा। बाजैखौ बुथारग्राया आंनो आदा। बाजैखौ बुथारग्राया आंनो। ओइ फंबाय, नों मा बुंलाबायदों? नों मा बुंलाबायदों? बुंनाखै नामा मा सानगोन? ओइ फंबाय, नों बिदि दाफुना फंबाय। गुबुना नोंखौ सानगोन फंबाय। गुबुना नोंखौ सानगोन। औ आदा, बाजैखौ बुथारग्राया आंनो। मानोना बाजैया आंनि सिखायनो मोजां मोननायमोन। फंबाय, नों मा बुंदों फंबाय? नों मा बुंदों? औ आदा, आंजों बाजैजों मोजां मोनलायोमोन। आं बेखौ जोबोद मोजां मोनोमोन। आरो बेबो आंखौ मोजां मोनोमोन। नाथाय आंनि अख्रां गोसोनि थाखायनो जों सानैजों नांलायनानै नागारलांनाय बायदि जाबायमोन। नाथाय बेनि उनाव नोंजों जुलि जाफैबाय। आरो नोंजों जुलि जाफैनायनि उनाव आंनि बे आखाइजों बाजैखौ बुथारबायलै आदा। आंखौ निमाहा होदोलै आदा। आंखौ निमाहा होदो आदा। फंबाय,